खर' फैसा खामायनायनि माबाखौ सोना लाखा आरो गार्जेन्सफोराबो। दायो आं मायाव दङ मिथिगौ लोगोफोर? नाइट डिउटियाव दङ आङो। मा मावदों? सिकिउरिटि गार्ड। अबस्थाया माबायदि जोंनि? जोबोर गाज्रि, बिराद थाम्फै अरजायो। नोंथांमोनाथ' दायो न' सिङाव थानानै रिल्स नायै नायै टाइमखौ हगारबाय थादों नङा होमब्ला? कलेजाव थांगोन, टाइम पास खालामगोन, लोंथिंगोन, सोबथिंगोन, बेफोरबायदि टाइमखौ हगारगासिनो दङ। जोंबो एसे एनै बेफोरबायदि जादोंमोन, नाथाय सम मोननायाव जों बुजिनानै बेफोरखौ बन्द' खालामबाय। नाथाय बाथ्राया जाबाय मा? फरायनायाथ' जोंबो फरायदोंमोन, मेट्रिकखौबोथ' मोजाङानो पास खालामदों सेकेन्ड डिभिजनाव। ओमफ्राय मा खालामदों? हायार सेकेन्डारिखौ आर्ट्सआव फरायदों, फार्स्ट डिभिजन खालामदों। बेसेबांबा पार्सेन्ट बावगारलांबाय, 62 ना मा पार्सेन्ट लादोंमोन। बिनिफ्रायथ' मा खालामखो? डिग्रि फरायबाय, बिए फरायबाय, इंलिसाव मेजर खालामबाय। गासै एग्जामखौबो होजोब्बाय मोजाङानो, खिन्थु बेक नांबाय मोननै सेमिस्टाराव, 5th सेमिस्टार, 6th सेमिस्टाराव। एसेबांदि लिरो, एसेबां मोजां लिरो, पेज लालाय लालाय लिरो, बेक नांबाय आरो। मारै बेक नांखो, मारै मा जाखो मिथिया, बड'लेण्ड इउनिभारसिटि नालाय। एग्जामफोरखौ मोजां कन्डाक्ट खालामा, एग्जामखौ मोजां कन्डाक्ट खालामगोन, नाथाय बिसोर माबोरै रिजाल्टखौ माबोरै मा खालामो मिथिया। मा बुङोमोन बावगारलायबायना, मेन फाइनाल एग्जाम जानायनि सिगाङाव मोनसे एग्जाम जायोना, बेफोरनि मार्कसफोरखौबा मा खालामो बिसोरो, प्लास खालामो ना खालामा, बेफोरखौ जेबो मिथिलासै आरो। बिदिनो जोंहा बेक नांलांबाय। होमबा मा जाखो जोंहा? ओरैनो 3 बोसोर टाइम लस जाबाय। आं आरो बेक नांनायखौबो होबावदिया, जुदि बेक नांनायखौ होबावनायबाथ' 4 बोसोर 5 बोसोर गाहाम लागौ। बेनिखायनो आं बेक नांनायखौबो होबावदिया। माने आगोलाव 3 बोसोरल'सोमोन दे लोगोफोर, आं बे बेक नांनायखौ होदिया। 3 बोसोर फरायनाय जाबाय आरो आङो, गथाय एग्जामखौबो होजोबदो, गासैखौबो होजोबदो, क्लासावबो थांदोंमोन। इंलिस मेजर लादो नालाय, दा इंलिस मेजरनि माबाखौ आं मिथिजोबफ्रामगौ, MA ल' फरायनो मोनदिया। नाथाय टाइमा आंहा मा जाखो? 3 बोसोर थांबाय, लोगोसे मा जाखो? फैसाबो लस जाबाय आंहा, मथा मथि 30,000सो फैसा लस जादों। अब्ला हायार सेकेन्डारि पास खालामनायनि उनावनो आङो मायबा मोनसे लाइननि, स्किल लाइननि, माने प्रेक्टिकेल लाइननि खामानि मावना फैसा खामायनो हानाय लाइननि सोलोंना लानाय मोनबाय। बेयावनो 2 बोसोर एक्सट्रा ITI खौनो लाबाय, बा भिडिअ एडिटिंखौनो सोलोंबाय, बा डिजिटेल मार्केटिं सोलोंबाय, बा सेल्सफोरखौ सोलोंना लानायबा खामानि होयामोन नामा आंहा लोगोफोर? होगौमोन, निस्सय होगौमोन। नाथाय ओरैनो 4 बोसोर लस जाबाय। दा नै सिकिउरिटिसो मावगासिनो दङ। स्किल सोलोंनोबो बहा आरो, स्किल सोलोंनो टाइमानो गैला, न'खराव फैसाखौनो होनो हाया, उपाय गैया, खामानि मावना जानो गोनां जाबाय। बेनि थाखाय मा सिकिउरिटि गार्डखौनो खामानि मावना जानो गोनां जाबाय। नै बेंगलरावसो बिबो फैना दंफैयो, इसेबां गोजान न'निफ्राय, आसामनिफ्राय। सानना नाय लोगोफोर, ओंखायनो जानला मानला फरायनांगौल' होननानै फरायबाय थानाङा, टाइमा बिराद लस जागोन, थाखा फैसाबो लस जागोन। मिथिबाय लोगोफोर? हायोब्ला मेट्रिक पास जानायनि उनावनो फैसा खामायनायनि, खर' फैसा खामायनायनि माबाखौ सोना लाखा। आरो गार्जेन्सफोराबो रावबो फोरोङा फैसाखौ मारै खामायनांगौ, फैसा बेसेबां बासायनांगौ, माबोरै मायाव खरसा खालामनांगौ, बेफोरो जेबो बुजाया। बुजायनांगौ, नोंथांमोना मिथिगौ, गार्जेन्सफोरा मिथिजोबगौ फैसानि माबाखौ, नाथाय बुजाया। जोंखौबो बुजायामोन, नाथाय आं दा सब मिथिगौ, दा गासैखौबो बुजायजोबना होनो हायो आं। नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम जायोबा आंनो सोंहरखा, आं सब बुजायनो हागोन। दायो फैसानि माबा खेथ्रआव सब मिथिजोबगौ आरो, फाइनान्सियेलि माबाखौ सब मिथिजोब्बाय, जिखुनु बाथ्रायानो सब मिथिजोब्बाय। दा मात्र' फैसा खामायनायनिसो आं बेलेग लाइन बनायलांबाय थानो नागिरदों, हास्लाबाखै। नोंथांमोनाबो बेफोरबायदि खालाम। नाथाय खायफा खायनैथ' दायो मबाइलावनो गोदोना दंबाय थायो, बिसोरनि रिल्सफोरखौ नायै नायै, माबा माबिफोरखौ। बेनिफ्राय गेम गेले गेले टाइम लस खालामगासिनो, लोङै लोङै लस खालामगासिनो। खालामनाङा माब्लाबाबो, फैसा गैयाबा दानि दिनाव जानाय नङा। आरो ओरैनो फरायगासिनो दङ, सोरबा डिग्रियाव थांबाय थादों, बेक नाङै नाङै 5 बोसोर गाहाम बारलांबाय। बेफोरबायदि खालामनो लानांला। हायोबा मेट्रिक पास जादोंबा बाय मेथ्सफोरखौ, इंलिस ग्रामारफोरखौ हाखायोब्ला, फिजिकेलि फिटब्ला इन्टारभिउफोर होबाय था, प्लास स्किल सोलोंबाय था। भिडिअ इडिट खालामनो रोंबा सोरनिबा भिडिअफोरखौ लानानै इडिट खालामना हो। जिखुनु आरो दै, आं जास्ट बे एग्जाम्पोलखौल' होदो, भिडिअ इडिटिं होननायल'। बायदि बायदि खामानियानो जा, हायोबा टिउसन ला, गरनैसो थाखा खामायनो हाबाबो जेबो नङा। ओमफ्राय हायोबा न'खरफोराव खेथि सेथि खालामना हो, मैगं थाइगं गाय, बेफोरबायदि खालामबाय था। दानि दिनाव नङाबा जेबो जाला, सरकारखौ आखा खालामना लाब गैया, सरकारखौ आखा खालामना लाब गैला। मिथिबाय लोगोफोर? आं जोबोर सिरियास जानानै बुंदों, आं जि एक्सपिरियेन्स मोनबोदों बेखौ फोरमायदों। नोंथांमोना रावबो बेफोरबायदि एक्सपिरियेन्सखौ रावबो होखायानो। आंथ' खुला खुलि सब होजोबगोन, एक्सपिरियेन्स जि मोनदों, जि मा सब बुजायजोबनो हागोन आं लोगोफोर। ओंखायनो एसे साननानै नाय, दानि दिनाव लाब गैला रिल्स नायै नायै, ओरैनो फरायनायल' खालामनानै। जेसेबां नोङो
80% 90% लानानै पास खालामब्लाबो मेट्रिकआवबो हायार सेकेन्डारियावबो नोङो जेबो खामानि मोना दानि दिनाव। सरकारि साख्रियाव हमना ला 1000टा पस्ट फैदो, बेयाव बेसेबां जन मानसि 1 लाख जन मानसि एप्लाइ खालामगोन। 1 लाखआव बेसेबां सोर मोनगोन? सब एक्सपार्ट जानायासो मोनगोन। 100आव 100 फिजिकेलि फिटबासो मोनगोन। अब्ला बेफोराव जुदि नों थाङा होनना सानोबा गावनि स्किल सोलोंलांबाय था, ओमफ्राय खामायनो जुजि। हायोबा स्पर्टस लाइनाव थां, बक्सिं गेले, प्रप फाइटिं डेन्जार होखानो हानाय, बा काराटे गेलेनाय, जिखुनु गेम आरो दै, जिखुनु अलिम्पिक लाइनाव थांनो हानाय, बेफोरखौ गेलेनो सेस्था खालाम। अब्लानोसो गावबा गाव थिग जागोन। आं सरकारनि बाथ्रा जेबो बुङा, अब्लासो गावबा गाव फैसा खामायनो हानाय जागोन। दानि दिनाव फैसायानो मेन। मानसिफोरा बुंगोन फैसाया जेबो नङा होननानै, फरायनासो गिदिर होनना बुंगोन। फरायनायनिख्रुइ फैसायासो गिदिर। फरायनानैलाय जों मा मोनो? बेलेगनि आन्दाराव मावग्रासो जायो। जोंसो सोरखौबा जोंनि आन्दाराव मावग्रा खालामना ला। बिजनेसमेननि बायदि सान। मिथिबायना लोगोफोर? अके।